नुवाखै जालालाय साला लेपटपानो बिराद हें मारिबाय थायोलै मालाबा फिउ गारहरनो बादि रागा जालाय लांला रखरा सार गारहरस्लायस्लाय आंनो हरबानो जागोनलै सार नोंनाथ' खालि मालायनि गोबाय गिजि सावसुब खान्दा अख्रुब खान्दा सोला खान्दा आग्लायनाय रेजेक्ट नागिरनायानोसै होद बाराद्राय बुंद्रायबाय नामा सारा मा बारा बुंनो बेलाय मालायनि बाहाय खान्दा सेकेन्ड हेन्ड नागिरनाय सभाब सरित्र दंखायो नोंहा आंखौसो बुंदो नों सारनाबो माथो मेदामा सेकेन्ड हेन्डसोनो मा आंनि हिनजावनि सायाव नों उल्था कमेन्ट होदो कमेन्ट नङा सार रिप्लायसो होदो आङो मानोना नोंबो आंखौ जावबाय सेकेन्ड हेन्ड नागिरा होननानै सारा जुदि सेकेन्ड हेन्ड नागिरा नङाबा नोंबोलाय माथो हिनजाव सेकेन्ड हेन्डखौ लानायलाय आमखा गुसिग्रा सुकिदारनि स्टेटासाव दं सुकिदार बादि था नै आंनि हिनजावा सेकेन्ड हेन्ड होननानै नों मा फोरमान होनो हागोन हा लाबो नोंनि हिनजावखौ आंनो लेबरेटरियाव प्रेक्टिकेल खालामना हरगोन आङो हाउ डेयार इउ साला असभ्य गियान नै सारा गाज्रि साननाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामगोन आङो है सार गाज्रि मोननाङा नोंनि मेदामा गोदो सिख्ला समाव गोबां एक्स वाइ बयफ्रेन्ड दंमोननो सार नों खिन्थु बेफोरखौ जेबो मिथिया नों साख्रि आवलाखायसो फैदों बियो मा जों सब मिथिजोबो नोंनि मेदामनि बेकग्राउन्डखौ गोदो सिख्ला समाव गोबां सेंग्राफोरजों लेटे पेटे लुकुर लाकार है बुंथ'लालां ओइ नों आंनि हिनजावनि बेकग्राउन्ड खोथानो फैदों हा आंनि हिनजावनि हिस्टरि बुरखांना नोङो अपमान खालामनो फैदों नोंबो आंनि केरेक्टार एरखांनायखौसो बुंदोलै आङो साला मोजां खोथा बादाय जायो बाराद्राय बारगासिनो बियो हामा बेबायदि थांखांनाय बाथ्राखौ बुरखांबाय थानो ए नंगौ दे होमबालाय दे आच्छा थारमाने मिथिखायो बुस्थुआ मा जेबो नंला दे सार जेबो नंला थांलाय बै आलमारियाव दोननाय 10 नाम्बार फाइलखौ लाबलाय मा फाइल सार हिनजावफोरनि गानग्रा फाइल नोमफा खोथानाय बे अफिसावलाय माने हिनजावफोरनि गानग्रा फाइल थानो ए माथो होमबालाय फाइल बेखायनोथ' गानग्रा फाइल आरे यार फाइल नङालै फाइल डकुमेन्ट सोग्रा फाइल ब्रक ए मासथिनि खम जारला आंलाय आरो सारखौ सोरबा हिनजावनि गानग्रा फाइल लाबोना दोनखुमा फैदों नामासो सानदोंमोन नों सानो मानिखौ लाबोगोन आङो सदर बदर खेंख्रा खोथा बुंनायानो खारा साला बहा दोनदोंलै सार नै आंनि खर'आव नोंनि खर'आवनो दंमोनबालाय आंखौलाय बेयावलाय मानो नागिरनो थिनहरदो बै गंसे आलमारियाव भेटाखाना मोनबाय संला मंला साखो मोदावखासो मानसियानो नै फालि जावनायल' खामानिफोरखौ मोजाङै मावनांगौ बेखायनो माला मास जोबनानै दरमाहा मोनगोन बेखौल' सानबालाय बोरै जानो नोंलाय साना होमबा सार माब्ला सेलारि जानानै अय' हटेलाव सिख्ला लानानै थांनो मोनगोन जाया होमबा गुसिग्रा You limit the cross. You cross the limit. सरिलै सार सरि माबा बुंनो साननाय माबासो बुंफ्लांगारबाय गोसोआ बुवाखै सार खुगायासो बुंफ्लांगारदों फांफुं मस्ला बेपारि देखायनाङा बेयाव आरो दा इन्टारभिउ जाफैनो माबाबाय बुंदेरना होबाव नोङो ए दिनै इन्टारभिउ जामारगोन होनबा सार माथो थांलाय बाहेराव साबैसे लाइन जाना दं आरो सासे हाबगोन हो अके बस जालायबाय आंहा लस बारि मानसिफ्रा बेनोथ' मा दाबो लालाब्रा लेवरा इन्टारभिउखौलाय जानो लोंनानैसो थेनथावगासिनो खोमा अफिसारानो साख्रि नागिरनायाबो जारलालाय सानथाय सैमा बादिसो फार्स्टआवल' सैमा बायदिलै मोनखांबा रग' लाबाय था जे साख्रि जानाय लोगोनो हिनजावा गासै बिया खालामना लागानोसै आङो गोजौ मोफौ हायाव बाहागो मेन्टेल माथो मिथिगोन ना साख्रियाव हौवाबासो बयाके गाहाम सिख्लाफोर मोनोलाय मिथिगोन ना बयाका सुन्दर सिख्ला नायनो गोसो दोननाय मिथिगोन ना बा मारे बास्ताब जोबो सिख्लाफोरा होमबा नोंना साख्रि लानायनि मथलबा हिनजावनि थाखायसो माथो रावबो हिनजावानो साख्रि गैयाबा फैनो नागिरालै मारे केस्रा मा खालामो मा एरै खालामो होननानै जोंखायो मारे केस्रा गोजालै हिनजावाखौनो मोननाय नङा रखम बादिसो मोनो आं बे उननिखौनो लादो नोङो मा जारलानालाय एदावलाबायोहाय जानो इन्टारभिउ होनो फैनाया मारै जाता बेटा एदावलाबायो मा रखम मानसिलै बोरैलै सारा लिंहरबाय सासे सिङाव हाबबो जाबाय रेडि साख्रिया जाबा हले लोंहोनांगोनलै मा सोङोब्रा मिथिबा एसे खोथाना मारैबा मा सोङो सारासो मिथिगौ हाबो एरे मारैबा मोनलाय लांबायलै गिगांनायसो मोनबायलै जाखो मा रखम जागोन बा इन्टारभिउआ जाम्बा बेखौनो गियो नामा दुर्गा फुजायाव सानैजों सिनेमा नायलायगोनलै सना खोमसि खोमलाव हाग्रायाव एब्रे हैलायगोन ला सार मा खबर
बबेनि संला मंला सदर बदर गथ' नोंलाय हेद सार इन्टारभिउ होनो फैदोंमोनलै इन्टारभिउ लागासिनो माथो इन्टारभिउ होग्रानि बेबादि मोदला मोसि सनमान गैया मान गैया सिङावसो हाबफैबाय आया माथो सुकिदारानो सासे हाबनो होदो होनबाय नालाय थ्रोब हाबबोखाबायमोन आरो जिराय बबेयाव जिरायनांगौ सार नै आंनि खर'आव दे होमबालाय जिरायनोसै सार हाराम जादा बै नुवाखै नामा सियाराव जिराय अ आच्छा बारु एमावनि लारु जिरायबाय आङो मानसिलै दे सार सोंखावला बायदों मा सोङो बबे डकुमेन्टसफोरालाय बाय'डाटाफोरालाय आया बेफोरखौबो नांगौमोन होनबा आंलाय एडभार्टाइजआव जेबो लिरनाय गैयैखो लाबोफायासै बेफोरखौ चेकिं खालामाबा नायाबा बबे खर'आव नायनानै नोंनि प्रफाइलखौ मिथिनो आंलाय प्रफाइल फेसबुकनि नङाबा वाट्सएपनि प्रफाइलखौ देखायबा जाया होमबा सार आरे यार बे प्रफाइलखौ बुङाखै आङो माथो नोंनि स्टेटास नोंनि नलेज स्किल्सफोरखौ होनदों हा डकुमेन्टस नायनानै बेफोरखौ एसेबाबो हमदांनो हाया होमबा ओइ सार बाद दे डाइरेक्ट फेस टु फेस खुगाजों खुगासो नाङो फाटा फाटि एन्सार होगोन आं साख्रि लाग्रा गथ' नङालै नोङो साख्रिखौल' होग्रोलाय सार मानो लाया बे बेयाव साख्रि मावनो हानायनि जग्यता गैया नोंहा थांदो टाइम पास खालामफैना बेयाव आया सोंग्रोल'ब्रा सार दे होमबालाय मा ओंख्रि जाबोनाय खिबोदोंना खिबोआखै दुगैबोदोंना बोआखै हिनजाव गोसथोनाय दंना गैया भार्जिन ना नन भार्जिन बिनानावफोर दंना गैया माबा न'खराव साबैसे बेफोरनि एन्सार होदो आरो ब्लड थांदोबो फाग्ला माबा सार इन्टारभिउआव खि बेबायदि जायोना सार फाग्ला नांदेरनाय इन्टारभिउ होनो जाम्बा बिदिखौ है मोजां सोंब्रा सार मा फाल्तु दे होमबालाय मोनसे कुइसन सोंनि आङो बेयाव हायोबा डाइरेक्ट सिलेक्सन जाखागोन आच्छा बारु दे सापस धरिलक हमना ला माखौ हमनो सार सानना ला आच्छा मुसलपुरनिफ्राय गंसे बासआ क'क्राझारसिम थांदों जाहैबाय आरो बे बासाव 20 जन पेसेन्जारफोरा गाखोदों जाहैबाय हो ओमफ्राय थांबाय थानायावनो बरमायाव 3 गाखोलायबाय आरो सासे ओंखारलायबाय खोदोमथलायाव आरो 2 ओंखारलायबाय 3 गाखोलायबाय पाठसालायाव 4 ओंखारलायबाय आरो सासे गाखोलायबाय भबानिपुराव सासे गाखोना 2 ओंखारलायबाय बरपेटायाव 4 गाखोना 2 ओंखारलायबाय बङाइगावआव 5 ओंखारना सासे गाखोलायबाय ओमफ्राय आरो काजलगावआव 2 ओंखारना 3 गाखोलायबाय कारिगावआव 3 ओंखारना आरो सासे गाखोलायबाय अब्ला लास्टाराव क'क्राझाराव थाङै बेसेबां मानसिया थाहैगोन सार सम नांगोनलै डाइरेक्ट हानाय नङा हिसाब निकास बानायनांगोन बहि गांसे मोननायबा हामगौमोन दाखौ बानायहोनो सार गैया बेबादि खाबु नोंनि मेलेमा बेसेबां स्पिड बेखौसो नायदों आङो गाखोलाय ओंखारलाय बाबा जानाय नङालै खर'फोरासो गिदिंलायलांगोनलै बे बेखायनो नोंबो दानो बेनिफ्राय गिदिंलांखादो मानो सार मानो बेथ' सुरुवात बावसो ओरैबायदि कुइसन सोंगोन हाइ प्रेसार जालांनानै जलदब गोलैनोबो हागौ नङाब्ला खर'थिं धुङा सुङा गुलांनोबो हागौ जानाय नङालै बिदिबा आयु साख्रि ताख्रि नालाय आंनो रखरा पास खालामनो फैदो बेयाव सार सोरनिफ्रायबा गुस लायोबा 10%आ आंनो होबानो जागोन दे आंहा माला इन्टारभिउखौ फोजोबनो हागोन जादो नोंहा फैसा लानायसो धान्दा स्रोद सोलिखायोलै अफिसफोराव सार बेफोरलाय ईमानदारी से काम करूंगा लर्ग अफिसारसोलै होमबा नोङो ओइ गुसिंग्रा जानला मेला बखिबाय थानाङा नेक्स्ट केन्डिडेटखौ लेंहर अके बस जालायबाय आंहा लस ओइ नेक्स्ट केन्डिडेट हाजिर हजाव इन दा आदालत नोमानि आदालत बे सरि होनानै सिङाव हाबनो हागोन ना सार सिङाव हाबबोखारालै बबे सिङाव हाबबावनो आरो बावदे दे हेभ ए सिट थेंक इउ सार व्हाट्स योर नेम सार आं खोथानो बोरैबा मोनलाय लाङोलै कम्पिउटाराव नायना लादो सार मा नाम बे या माबालाय सार या टिचिं क्रिस दैमारि मा नामा खि बिदि जायो सोरबा औलै सार आबौआ दोनलांनायानो गोदो या टिचिं क्रिस दैमारि अननानै ओरैनो सामथायबो बुङो जारलालै नामाबो जार नाम गोदाव सोराव माबालाय गोदो उन्दैयाव जायखौ मेखौनो जोलाबायोमोन आङो दुस्थ'थारमोननो बेखायनो आबौआबो दोनलांबाय या टिचिं क्रिस नामखौबो आच्छा जाबाय दे डु यु हेभ एनी एक्सपिरियेन्स नो सार दिस इज माय फार्स्ट टाइम आई हेव एप्लाइ ओके कैन यू स्पीक इंग्लिश फ्लुएंटली है थोड़ा सामथिं आरोना जेनेबा नट सो माच किबा मा थरा सामथिं बेलाय
क्लियारलि हानांगोन साख्रि मोनखांनायनि उनाव नाजालांबाय थागोनलै सार साख्रिखौल' होदो ओरैनोबा आमेरिकानि इंलिसबो रोंफ्रामबावोसो आङो बुंलाय Hey you crazy man you bastard Hey you dog man at the cross of Preston at the counter is the first is even now is helicopter the first is flight of helicopter is this is my first time is ever now and a helicopter you're trying to speak out of course the first English man of the first the number he had is speaking to someone is marrying their number to steering the flight is the first time is ever now How can a plus of free stance as the first stand is also man so these agree Wah सार डेन्जारलै माथो फाटा फाटे थाव इंलिस मारना होबायलै माबा बुजिदो नोङो हा माबा बुजिदो आंथ' बुजिखाया र' जेनेबा बुजिया बे इंलिसखौ मानसि जोलैया बुजिनाय नङा मोस्रोमफोरासो बुजिगोन माने मोस्रोमनि लेंगुवेज दे सार थाब सोंदोलै सोरां बारां Do you know how to use computer? Actually नों रोंनांगोन डाटा एन्ट्रि खालामनाय माइक्रसफ्टनि खामानिफोरखौ नों रोंनांगोन अके बेफोरबा मा बुस्थुलै दानाबा कम्पिउटारखौथ' ओरैनोथ' दांनो रोंगौ जेनेबा फिल्मफोरखौ नायनो रोंगौ आरो सार मात्र कम्पिउटाराव फिल्मल' नायनो रोंगौ औ ओरै माबाया एन्जर बायदि माउसा बेखौ ओरै माबा सिमावनानै ओमफ्राय थिर बायदियालै इयो थिर बायदिखौ माबानानै इखौ खारथिबाय थानायालै थिर बायदिया इखौ ओरै माबानानै ओरै लांनानै ओरै माबा फिल्म नायनो रोंगौ आरो जेनेबा जाबाय दे ओरै थांनानै नोंबो कम्पिउटारनि मास्टार जाहैबाय दे होमबा दे थेंक इउ सार बुरबक साला देलाय मुर्ख पण्डित अफिसार सोंलायदो दे बुं ओरैबायदि मा बेंक जेराव फैसा दोननाय जाया माने फैसानि ट्रेनजेक्सन सोलिया बेंक ब्लाड बेंक आरो होमबालाय ब्लाड बेंक आच्छा दे बुं दिल्लीनिफ्राय मुम्बाइसिम गंसे प्लेना थि गोख्रैजों बिरलाङोब्ला 90 मिनिट सम लायो हा नाथाय मुम्बाइनिफ्राय दिल्लीसिम समान गोख्रैथिजों फैफिनोब्ला 1 घन्टा 30 मिनिट सम लायो अब्ला मानो फैनायाव प्लेना ट्राफिक जाम जायो खोमा नोमफाय खोथानाय बे गोजौआव बिरनाया ट्राफिक जाम जालाबायनो सोराव बुंथेनाबाय थागोन बेयाव सार थांनायाव बेसे आरो फैनायाव बेसे सम लायो होनदोंमोनलाय थांनायाव 90 मिनिटल' आरो फैफिननायाव 1 घन्टा 30 मिनिट लायो होमबालाय माथो समायनानै लाफिननोलाय 90 मिनिट माने 1 घन्टा 30 मिनिट जाया होमबा बड्ड सम जाया क्या that's good नोंनि मेलेमखौसो नायखादोंमोन आङो मेलेमखौ नायनाङा सार टेलेन्टखौ नाय टेलेन्ट एखे बुरबक एखे नङा दे नंगौ नङा सार जाबाय नोंबो दै गिलासै लायलाय आंनो इन्टारभिउखौ लाग्रोदो खोमा सार आं मा बुंदों बेखौ मावगोना नोङो नङा सार लाग्रोबा एसे मोजां जागोन आरो बुस्थुआ दैखौ सोर गांदो दैखौ सोर गांदो नों गांदो अब्ला आं दानो बिदोंना बियाखै आं इन्टारभिउ लाग्रो जोबा बेवहाय मा बाथ्रा अख्रा बस अके बस जालायबाय आंहा लस सार साख्रियाव गाबोननिफ्रायनो जइन जाफिननो हासिगोन ना सिलेक्सननि रिजाल्टखौनो मोनाखै जइन जाफैनो बियासो आं पास जायाखै होमबा इजि मोनदो साख्रि लानो मोनसे कुइसन सोंबावनि आं आच्छा दे सार हमना ला नोंसानि दाउआ नोंसानि न' खाथियाव थांनानै दैहैबाय अब्ला बे दाउनि दाउदैया सोरानि जागोन नोंसानि जागोन ना नोंसा न' खाथिनि जागोन रावनिबो जानाय नङा सार दाउ बिदैया दाउनिनो जागोन गोदाव सोराव बेखायनो गोदाव सोराव कुइसन सोंखाना सार दे होमबालाय मेथ्सनि सोंनोसै दे 1 plus root 2 square divided by 5 into 6 9 whole square 2:4 equal to cos theta plus sin square theta integrated algebra plus minus equal to what? Equal to officer is correct. मा माने equal to officer is आदा फाग्ला मा गोदाव सोराव एन्सार बेलाय नोंनाबोलाय सार मा गोदाव सोराव कुइसन बेलाय जायाफ्रा मा गोदाव सोराव बे फाग्ला कुइसना बिदि जायो मा एन्सार मोनहैनांगौ जाखो बेयावलाय नों आं माने सासे अफिसारनि खाथियाव इमान दं आरे बेनिफ्राय गोख्रै ओंखारलांगोन ना गोख्रै ओंखारलांगोन ना what wrong sir no more talk get out of here get out दैलाय idiot nonsense साइकेल बोरायनि सेन नायगोनलै अफिसार नोंनि सियाराव आं सानसेब्लाबो जिरायनो हायाबा नै कुकुर नोङो फरग्रेडनि साख्रिखौनो मोनाखै आरो अफिसार लेभेलनि साख्रि लाग्रा बारा लेभेल देखायनाङा फिसाजोखौ खावना लांजागोन केला गाग्लि बुबाबो रागाया जोबबाय मानसिखौ बबेनिफ्राय फैयो साला साख्रि नागिरनो जंगलिया guys भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्ट थाखाय बानायनाय जादों नोंथांमोना बेबायदि खालामनाङा इन्टारभिउआव नङाब्ला होजागोन स' एनिवे थेंक इउ फर वाचिं एन्ड स्टे टिउन नेक्स्ट